Hi guys, आंनि फार्स्ट व्लग भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायना थाबाय। ओमफ्राय आंना एबार फार्स्ट टाइम नालाय माबाफोर गोरोन्थि जानो हागौ, बेनिखायनो गासिनिसिमबो निमाहा बिखाना थाबाय। बेनिफ्राय आरो आं बारा मोजां व्लग लाबोनो हायाखै, माने न'आव थानानै थाइजौ जानायखौनो फार्स्ट टाइम लाबोबाय। ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। दा न' सेराव फैलायबाय, हानबाय हादा गैया नै एसे गिदिर आरो बारा एसेबां थायाखै आरो जों दा नै बाजि फिसा लाजोब्बाय। ओमफ्राय न' सेराव दंबावो खाथियावनो, हानबावगोन दा थांबाय दोङो। गोलैलायबाय जोंना थाइजौआनो लाग्रायानो गिदिरद्राय ना। नै मोनफैबाय जों दा थाइजौ गरायाव, लामाखि आरो बारिथि फैदो। हाननोनो हायाखै गोजौथार। ओमफ्राय नै जोंहानि बिनानाव उन्दै हानगासिनो थाइजौखौ, जानि बाजिनि फिसाजो खनबायादो नागिरदो। थाइजौ फिसा बारा देरथ'नो जायाखै। जगा लाबाय जोंना, रुटिन नायदो लेमगासिनो सानैबो। लेमग'नोनो हायाखै जों, लेमग्रा फिसा दा मिनिसनो बाजिनि फिसा जा जोंहानो लथा जामजायैनो बारियावनो आरो इनो बारल'गासिनो मोनहास'वाखै। जादो जाना खिथुदो नोङो, जाना खिथुदो। हाव खारबायसो दखन। लेमबाय हादो जोङो। जोंना जासिगोन। रुटि हांसिगोन बायमानल'सै, थाइनै दंबावो। माबाखांबाय, बानायखांबाय, जानोसै ओमफ्राय दा।
Godainसै ओमफ्राय दा गोखैबो गोदैबो दोङो गोखैलै दायो जोङो जाखांबाय बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो बेनिफ्राय आरो गोदान हाबफैनायफोर बिथांमोना आरोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना दोनदो दिनै भिडिअआ एसेनोसै